फैसाखौ बहा मोनगोन मोजां भांगा फरायासै फरायनो होदोंमोन मोजां फरायासै मा खालामगोन थांनानै टाउनाव मा जादों दिनैनि दिनाव बिउटि पार्लारा मिथिबाय सेंग्राफोरनि मोदोम नाग्रा सेंग्राफोरखौ आथिंखौ थुना होयो सेंग्राफोरनि दारि हयो सेंग्राफोरनि खानाय सिनो सिख्लाफोरानो दिनैनि दिनाव सोलायबाय बे सिख्लाफोरा मानो सिननो गोनां जाखो सेंग्रानि दारि हनाया मोजां मान मोनामो बे क्रिमा मिथिबाय बेयावदि क्रिम गुफुर फोनो बे बिराद मोनामो सिख्लाफोरा मोजां खामानि मावनानै मोजां मानसि जानो ना हौवा बोराइफोरनि टाउनाव थांनानै दारि सिननो फैसा लादो मबाइल बायदो आइफन बायदो बुजिबाय आं नोंसोरनि जिबननि थाखायसो बुंदों थ' बेफोरबायदि खामानि मावना जानो गोनां मा गोनांथि फरायनो थाखाय एसेबां रां रुफा नाङा नों गस्ला गांसे लंपेन्ट गांसेजोंनो नों कलेजाव थांनो हागोन दुनिया स्कुटि लाना थांनो हो दिनैनि दिनाव सेंग्रा गथ'फोरा कार लाना थांग्रा जाबाय आरो कलेजाव माबायदि कार लाना थांगोन लासैसिनो आंथ' हानाय नङालै कलेजाव कार लाना थांग्रा जाबाय दिनैनि दिनाव मिथिबाय कलेजावथ' स्कुटि लाना थांनोबो आं बाय लाजिगोनसो दिनैनि दिनाव फरायदोसो जों स्टुडेन्टसो नंला नङा जों कलेजाव स्कुटि लाना थांना मा जानो जेबो फरायनो रोङाबा नंगौ ना बाथ्राया नों फरायनोनो रोङा जेबो कलेजाव नोङो सानफ्रोमबो स्कुटि गोजा लाना थांदो फैदो जिबना जेबो गैया नोंसोर एसेबां समायना समायना सिख्लाफोर गाबोन नोंसोरो हाबा जानानै बाजाराव मैगं थाइगं फानबाय थाबा जों नुबा नोंसोरखौ माबायदि मोनगोन बुजिदों ना नोंसोर एसेबां महर दोङो समायना दोङो नोंसोर गाबोन उन्दैयावनो हाबा जाबाय आरो बाजाराव थांनानै गथ' बाना मैगं फानबाय थाबाय हौवा गाज्रि मोनबाय जुमाय सेरेब लोंबाय हारसिंनो दबथैलांबाय हारसिं जाबाय नों जिबना नों मैगं फानाबा मा खालामना जागोन दा नों बिउटि पार्लाराव थांनानै नों मोदोमनायाबा मा खालामना जागोन दा सोलोंनानै लानांगोन ना माबा मोनसे अब्लानो जिबना बासायगोन बुजि मोनदों आंनि बुंनाया गोबां मानसिफोरनियाव नाङो बाट आं मोजांनि थाखायसो बुङो आंखौ गाज्रि मोननाय हिन्जावफोरा सिख्लाफोरा बुजिबाय बाट आं बुंदों रावबो जोंनि बर' सिख्लाफोरा बेफोरबायदि मोदोम नानानै जाहैनाङा उन्दै समावनो एसेबां मोजां मोजां महरखौ लानानै बाजाराव नों मैगं थाइगं फानबाय थायो गथ' बानानै जों ओरैबायदि दुखु मोनो गोसोआ गाबना फैयो बे सिख्ला गथ'खौ नुनानै नंगौ मानसिया मावना जानांगौ मानसिया मावना जानांगौ नंगौ ना नाथाय जों जिबनखौ मोजांबो खालामनो हायो जासिगोन ना जासिगोन जासिगोन खोमा गाज्रि मोनगोन आंखौ मानसिफोरा भिडिअ रायगोन आंखौ बबावबा थांबा जेमस हिन्जावफोरनि सिख्लाफोरनि बागैल' बुङोलै दांनांगोलै बेखौ होनना बुङो हा जिबनखौ मोजां खालामनो नाजानांगोन फरायनांगोन फरायनो थाखाय स्कुटिनि गोनांथि गैया जोंनो खुनु दरखार गैया नों गस्ला दख'ना गांसेजों नों सुलाय थांलाय फोथां नोङो नों गोरोंल' जा नोंखौ सोर हमथानो हानो नोंनि गोरोंखौ रावबो हमथानो हाया बे 5 किल'मिटार सालबारिसिम साइकेल सालायना थांनायानो मानसि कलेजाव हाया स्कुटि नांगोन नोंसोरनो सालबारिसिम थांनो फरायनो रोङालासिनो स्कुटि लांनानै थाव हगारबाय थानानै मा जानो बिमा बिफाखौ टेनसन होनायनि बागै जेबो गैया हाई स्कुलाव फरायनो गोरों जायो जोंनि गथ'फोरा मेट्रिकआवबो मोजां जायो स्कुटिबो मोनो कलेजाव थांनानै लांफां दाख्लै बावखुंग्रियाव थांबाय आं हटेलाव थाहैबाय सेंग्रा गथ'फोर अन्थाव बाथाव हरसे 3टासिम उन्दुनो होआखै आंखौ थगायनाय बाथ्रा नङा आइनि कसम 3टासिम गथ'फोरा लोंनानै जानानै लांगाब लुंगाब हाय सोरनिबा बिमाफोर गथ'फोरा बबाव थाङोब्ला खबर ला नोंनि फिसाया मा खालामदों सासे सिख्ला गथ' दुखु मोनो आं बरमानि सासे सेंग्राजों थांदो हटेल रुम नागिरना मोनाखै बावखुंग्रियाव आलाय सिलाय आं जाय हटेलाव थादों बे हटेलनि मोखाङाव थांना थाहैबाय मोखां सोम बे गथ' नुना फैना बुंबाय आदा सासे सिख्ला सेंग्रालै बिराद आलाय सिलाय जाबाय थादों मा खालामनो जोंनाव मोननै रुम दङ जों सानैदों मोनसे बे मोनसे रुमाव सिंगेल आंनि फेमिलि आं नोंसोरखौ थगाया नोंथाङा बुंबाय फंबायखौ जों हरनि 9टा बाजियाव क'क्राझार खारदोंमोन बुंबाय फंबाय लाना फै बे आब'जों बेखौ दोन सेंग्राखौ ओमफ्राय मोनसे राव बिमाया कल हरगासिनो सिख्लाया जाय गाव बिब'खौ मोनबाय आंनि फेमिलिखौ सिख्लाया बेनो बिमाखौ थगायहरबाय बेखौ रायलायहोनानै बिमा बे मा होनना बुंबावनो बिमाया राव हरगासिनो बेनिफ्राय जाय आंनि फेमिलि बे मोनसे रुमाव हारसिं दङ
बेखौ होनानै आब' होनना थौ आरो बेसेबां बेब'खौ खालामखो बिमाखौ नुदों मेगन सिगाङाव जानाय काहानि बेफोरबायदि काहानि बर' सिख्लाफोर बिदि आलाय सिलाय जायो जोंनिया सैतान जानांगोन नोंसोरो गामियाव थादो होननानै नोंसोरो सैतानखौबो सोलोंनांगोन मिथिबायना सियानबो जानांगोन मानसिया